Hello logoफोर दिनैनि ब्लगानो जाहैबाय एसे गारि सालायनाय दा आङो हाबा जानो थांगासिनो सिमलायाव बाउन्डारि जिं जिंनो नै दायो आङो हाबाथिलियाव मोनफैबाय नै सिमलायाव भितरहालागै हाबैनोसै थ'दो बिदिबा नोंथांमोना आंनि ब्लगाव नायलांबाय थादो मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो नै जानाय लोंनायखौ फोथारावनो बानायदों डाइनिं रुमा ओंखाम जाग्रा रुम बियावसो लामायाव जिरायना दं हौवा गोदाननि बिफाया नै हिनजाव गोदान हौवा गोदाना बिबोनां थाखोमालायदों नै इउटुबाव नुबाय होनबादों रुको जरा सबर करो बोला धक्का मुक्की नहीं करने का सिख्लाफोरा मबाइल थुलै नै साफा साफानो Special for me, rice beer. 1 year na? एक बছर হৈছে 1 years এটা নকবি তো এটা তো হালবা দিয়া Special for me itu bisa kalah sih itu angin jaga den temen nei bibana Special banaigria nei Special banaig मालिक या मालिक cheers শেষ কৰিলো দে অতে শেষ tidak dieta rice beer special kita didlak rice beer anak bisa nakanik lagi ni lagbo raja kami de thikse wah bisa lagi ni lagbo era aje khate se na oh desi desu te mudah status lagalo Ada lo ek bag lo desu ne wadu judo lo khai sa ni bam di papa kan send kora ya ile abwa khabi lawai abwa थांनाय मागोना बैसागोनि दोन्दोंमोन हाबाबो जाबाय नाबो जाबाय फख्रिनि ना गोरोमनाय धरामानाव 4 जन oh mama masuk ja pani pani di feeding na dan langkah ya ori sang kilang
Joma kalam. Dor. Sekolah. মাছটোৰে চান্স হৈছে পিছলে বাবু মই ধৰিম এইবাৰ না নহব गोथावसो दै এইটো কাটা হয় কাটা নহয় এতিয়া যাওঁ নেকি যাওঁ দে হয় দে টিকলা গিটাই উঠাম এটা ধৰব নেকি Wah, adang-adang mas kita. Itu tersaro. Wow. ডাঙৰ মাছ মায়া শিখি যায় না বন ইচ্ছা যে সর্ব চাও পাই থাকলে আদার